खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बिखा आलौनायखौ फाहामनो थाखाय मोजां नखरारि राहा, खम समनि गेजेरावनो एसिडिटीनिफ्राय रैखा मोननो हायो, बेनि बादै भिडिअ लानानै फैदों। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। बिखा आलौनाया गुबैयै एसिडिटीनिफ्रायनो जायो। बिखा आलौनाय आरो एसिडिटी मोननाया दिनैनि गोख्रै खारनाय जिउआव सरासनस्रा जेंना जानानै फैदों। बे जेंनाया गाहायै गाज्रि आदार, सावस्रिनि थाखाय मोजां नङै जिउ खुंनाय आरो नारसिनथायनि थाखाय सोमजियो। मुलिफोरनि सोलायै दोरोङारि राहाफोरखौ फालिनाया बिखा आलौनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय मोनसे रैखाथि गोनां आरो गोहोम गोनां राहा जानो हागौ। गोबां समावनो जों एसिडिटीखौ फाहामनो थाखाय मुलि नागिरो, नाथाय जोंहा नखरारि मुलिफोरनि मोनसे नेरसोनथि दं, जाय पाचन जेंनानिफ्राय बारग'नायाव मदद खालामनो हायो। बेयाव जों माखासे ओरैबादि दोरोङारि राहाफोर फोसावदों जाय एसिडिटीनिफ्राय रैखा मोननो हायो। दानिया फैदो एसिडिटीनि थाखाय मिथिंगायारि फाहामथायनि बागै सावरायदिनि। सेथियाव दङ गाइखेर। गुसु गाइखेरा बिखायाव आलौनायखौ खमायनायाव गोबां गोहोम गोनां। गाइखेराव केलसियाम थायो, जाय उदैयाव एसिडनि गोहोमखौ खम खालामो। जेब्लानो बिखायाव आलौनाय मोनो, गिलाससे गुसु गाइखेर लों, बेयो हरखाब गोजोन होयो। नैथियाव दङ तुलसिनि बिलाइ। तुलसिनि बिलाइया मिथिंगायारि महरै एसिडिटी खमायनायाव मदद खालामो। बेनि थाखाय नोंथाङा 4-5 तुलसिनि बिलाइखौ सोबनो हायो एबा दैयाव फुदुंनानै लोंनो हायो। तुलसिनि एन्टिअक्सिडेन्ट आरो एन्टि-इनफ्लेमेटरि गुनफोरा उदैनि आलौनायखौ खमायनायाव मदद खालामो। थामथियाव दङ सौंफ। सौंफ बाहायनाया एसिडिटी आरो बिखा आलौनायखौ खमायनायाव गोबां गोहोम गोनां। नोंथाङा सौंफखौ दैयाव फुदुंनानै लोंनो हायो एबा जाखांनायनि उनाव सौंफनि बेगरखौ सोबनो हायो। बेयो उदैखौ सुग्लायहोयो आरो एसिडिटीनिफ्राय रैखा होयो। ब्रैथियाव दङ केरम बेगर एबा आजवाइन आरो गोसोम संख्रि। उदैनि गेस आरो एसिडिटीखौ फाहामनो थाखाय गोदो गोदायनिफ्रायनो कैरम बेगर आरो गोसोम संख्रिखौ बाहायनाय जायो। आजवाइन बेगरजों एसे गोसोम संख्रि गलायनानै बेखौ जायोब्ला उदैनि जेंनानिफ्राय रैखा मोनो। बाथियाव दङ गुर। गुरआ गोदै जायोब्लाबो बेयो उदैखौ गुसु होयो। गुरनि फिसा थुख्रा जायोब्ला उदैनि आलौनाय आरो एसिडिटीनिफ्राय गोख्रैनो रैखा मोनो। बेयो पाचन बिखान्थिखौबो साबसिन खालामो। दथियाव दङ जिरा। जिराया गुबुन मोनसे गोहोम गोनां मुलि जाय एसिडिटीनिफ्राय रैखा खालामनायाव मदद खालामो। 1 सामुस जिराखौ फुदुंनानै बेखौ गुन्दै खालाम आरो लोंनो थाखाय गिलाससे दैयाव गलायना ला। बेयो उदैयाव आलौनाय आरो एसिडिटीनिफ्राय रैखा मोनहोयो। स्निथियाव दङ एल'भेरा जुस। एल'भेरानि रोसिया उदैनि आलौनायखौ खमायनो आरो एसिडिटीनिफ्राय रैखा मोननो थाखाय मोनसे मोजां मुलि। बेयो उदैखौ सुग्लायहोयो आरो पाचनखौ मोजां खालामो। दाइनथियाव दङ थालिर। थालिरआ मोनसे मिथिंगायारि एन्टासिडनि खामानि मावो आरो एसिडिटीनिफ्राय रैखा होयो। जेब्लानो नोंथाङा बिखा आलौनाय मोनो अब्ला गोमोन थालिर जा। बेयो गोख्रैनो सुग्लायहोगोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।